YouTuber दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नायबानो जाबाय ABSUनि जेनेरेल सेक्रेटारिना मा बिथाङा बुंदों माने आं मिनिनो ओंखारदों बिथांनि बुंनायखौ बिथाङा बुंदों माने ABSUआ सोरबा इउटुबारफोरखौ माबा ABSUनि सायाव माबा मोनसे खोथा बुङोब्ला ABSUआ बाव रिएक्सन होनांगौनि जेबो गोनांथि गैया एबा जेबो ओंथि गैया होनना बुंदों आसलते दिनैनि दिनाव सोरनिबा न'आव आंनि न'आव फैनानै ABSUआ दि आंजों रायलायनो एबा खावलायनो फैदोंमोन दिनैनि दिनाव जुदि बिथाङा मारै बिदि बुंनो हाखो लाजिदोंना लाजियाखै दिनै आंनि खोथा बुंनाया आसलते ABSUनि लिडार ना मा जायोना जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोननि गन्थंआव दैया हाबनानै थानो हायैयाव आनकन्ट्रल जानानै दिनै टलारेन्स खालामनो हायैयाव बिथांमोना आंनाव फैदों बाट आंनि नामखौ डाइरेक्ट बुं रावबो लाइमोनफ्रा दिनै बुङाखै ABSUनि सायाव रावबो अप्रेसिभ जायाखै आंसो बुंदों डाइरेक्ट खोथा बियो दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै से नाम्बार 1आव पलिटिकल सार्थ एबा बेनिफिटनि थाखाय ABSUआ खामानि जुदि ABSU हिसाबै जुदि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा बुंदों ABSU हिसाबै जुदि जेबो बुंनांगौ गैयाब्ला सोरनिबा न'आव थांनानै मा खि मोनजानो बे सेलादार बेलादा 18 बोसोरनि 19-20 एकसनि गथ'फोरखौ लानानै थांनानै मानोथो सोरखौबा बुजायनो सोरखौबा माबानो दमिन खालामनो मानो थांखो जुदि ABSUआ सोरबा इउटुबारफोरनि सायाव जेबो बुंनांगौ जेबो खोथा गैयाबा जेबो ओंथि गैयाब्ला मा खि मोनजानो सोरनिबा न'आव आंनि न'आव फैनानैलाय मानोथो आंजों रायलायनो फैखो आंजों मानो डिसकास खालामनो फैखो उइदाउट जेबो इनफरमेशन गैया गारा दिनैनि दिनाव उइदाउट कल एनि मेसेज जेबो गैया नोंथांमोनालाय मानोथो फैखो गन्थंआव दै हाबनायखायसो थानो हायैखायसो आनकन्ट्रल जानानैसो नोंथांमोना दिनै फैदों दिनै बिथाङा ABSUनि सायाव बुङो अप्रेसिभ जायो मानो ABSUनि सायाव एगेन्सि खोथा बुंबाय थायो दिनै मानो बुंदों साननो गोनां बाथ्राया बेसो दिनै पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय ABSUआ खामानि मावदों बे रोखा दिनै पावाराव फैनाय लोगो लोगो आंखौनो आं दादागिरि साननानै लाग्रा दिनैनि दिनाव 1 नाम्बाराव ABSUआ दिनै पलिटिकेल सार्थनि खामानि मावदों बे रोखा ABSUआ पलिटिकेलाव थानायखौ गारनांगौ बे रोखा खिबु खारनायखौ गारनांगौ जेब्ला प्रमद बर'नि खिबु खारनायखौ गारगोन अब्ला जों वेलकाम खालामगोन आनटिल आनलेस जेब्लासिम ABSUआ पलिटिकेलाव थानानै प्रमद बर'नि सार्थ एबा मुलाम्फानि थाखाय खामानि मावब्ला बाव रावबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा लेखा गोरोङानो जा जाम्बि जाम्बायानो जा रावबो सापर्ट खालामनाय नङा बुजिबाय स' नोंथांमोना कनसियास जा दिनैनि दिनाव नोंथांमोना लाजिनांगौ दिनैनि दिनाव बे जेनेरेल सेक्रेटारि नामा बिथाङा बुंदों ABSU हिसाबै जोंहा सोरबा इउटुबारफोरखौ ABSUनि सायाव मालाबाफोर पलिटिकेल सार्थ एबा बेनिफिटनि थाखाय बिथांमोना ABSUखौ बखिनोबो हागौ होनना बुंदों मानो बखिया दिनैनि दिनाव ABSUआ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद लाइमोननि जौगानायनि खामानि मावनांगौ ना बले प्रमद बर'नि खिबु सुग्रा बायदि दिनै प्रमद बर'नि दिनै आन्डारस्टेन्डिंआव थानानै खामानि मावनांगौ दिनैनि दिनाव लाजिनो रोङाखै दिनै ABSUआ जुदि गन्थंआव दै हाबाखैब्ला आंनि न'आव मा खि मोनजानो बे सेलादार गथ'फोरखौ लानानै मा खि मोनजानो आंखौ मानो बुजायनो फैनांगौ गावखौ बुजायनानै ला आंखौ दा बुजाय दिनै 1 नाम्बाराव नाम्बार 1आव ABSUआ पलिटिकेल सार्थ एबा फुल माने मटिभेटेड जानानै खामानि मावगासिनो दं दिनै नाफाम एसे सोलानो मोननायखाय गरम जादों मस्ला एसे दांनो मोननायखाय गरम जादों नाथाय थेवबो लाजिनो रोंबावा ABSUआ रिलेटेड गैया जेबो इनभल्भ जानानै दिनै प्रमद बर'नि खिबाव जों जेबो खामानि मावाखै होननानै रायजो राजानि सिगाङाव देखायनो नागिरो दिनै जों लाजिनांगौ बुजिबाय बारा थगायनो दाना जा सैथो खोथाखौ जों बुङो जों सहायनो हाया बेखौ इनटलारेन्स जायो जोङो बाट दिनैनि दिनाव इनटलारेन्स जानानै आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों बुजिबाय दिनैनि दिनाव नोंथांमोनाव गन्थंआव दै हाबदों बे 100% रोखा दिनैनि दिनाव ABSUआ गन्थंआव दै हाबनायनि थाखायसो आंनि न'आव फैनानै दिनै आंजों कनभारसेसन खालामनो एबा डिसकास खालामनो बिथांमोना फैदों मा दरखारमोन आंनि न'आव फैनानै आंनि बे गरिब अबस्था न'आव फैनानै नोंथांमोना आंजों रायलायनांगौ आंजों डिसकास खालामनांगौनि मा लाब दङमोन दिनैयाव से एक फैसानिबो दाम गैया आङो नोंसिनि थाखाय दिनै नोंसोरो आंनि न'आव मा खि मोनजानो मा मुलाम्फानि थाखाय आंनि न'आव फैनानै दिनै आंखौ मानो बुजायनो फैनांगौ हो जुदि ABSUआ जेबो खहा जायाखैब्ला जोंनि बुंनायजों जेबो गन्थंआव दै हाबाखैबा देहायाव नाङाखैबा मोदोमाव नाङाखैबा दिनै आंनि न'आव फैनानै मा खि मोनजानो आंखौ बुजायनो फैनांगौ लाजिनो रोङाखै जेनेरेल सेक्रेटारि दिनैनि दिनाव ABSUनि जेनेरेल सेक्रेटारि ना मा बिथाङा दिनैनि दिनाव बेबायदि बुंनो लाजिनांगौ उइदाउट जेबो मोनथिया गारा रावबो दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव खोथा बुङा आरो रावबो माबा लानानै नलेज लानानै एक्सपिरियेन्स लानानै कनसेप्ट लानानै ससियेल मिडियाआव रावबो खोथा बुङा दिस इज नट इजि बाट दिनैनि दिनाव रावखौबो जाम्बा दासान दिनै बिथांनि खोथा बुंनाया जाम्बा आरोना माखासे इउटुबारफोर दं दिनै ABSUनि एगेन्सै खोथा बुंग्रा माखासे दं जानाय जायैखौ जों बुंगोन दिनैनि दिनाव ABSUआ मोजां लामाजों थां
खामानि माव बर' हारिनि जौगानायनि सार्टनि खामानि माव दिनै 1 नाम्बाराव आबसुआ बे जेनेरेल सेक्रेटारिया बुंदों दिनै पलिटिकेल लाबा लाब एबा सार्टनि थाखाय मटिभेटेड जानानै पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय दिनै आबसुआ खामानि मावदों बे 1 नाम्बाराव दिनैनि दिनाव रावबो मानसिया गावनि माबा मा होनो उइदाउट बेनिफिट रावबो खामानि मावा बे रोखा आरो 1 नाम्बाराव दिनै नाम्बाराव आबसुआ पलिटिकेल सार्ट एबा मटिभेटेड जानानै खामानि मावगासिनो दं दिनैनि दिनाव रोखा बियो आरो दिनैनि दिनाव आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि ना मा बिथाङा बुंदों जायफोर इउटुबारफोरा दिनै पलिटिकेल सार्ट एबा इन्ट्रेस्टनि थाखाय दिनै बिथांमोना बेफोरबायदि बुंदों हयथ'बा बिथांमोना दिनै मिसगाइड जादों बेफोरबायदि बुंदों न' जोङो मिसगाइड जायाखै नोंथांमोनासो मिसगाइड जादों जानो हागौ बाट दिनैनि दिनाव पलिटिकेल सार्ट एबा गुन्दै गोमाजानो गिनानै आबसुआ दिनै प्रमद बर'नि खिबुखौ गारनो हाया बियो रोखा मानो हवाय दिनैनि दिनाव आबसुआसो दिनै फुलि माने पलिटिकेल मटिभेट एबा सार्टनि थाखाय इन्ट्रेस्टेड जानानै खामानि मावगासिनो दं दिनैनि दिनाव जुदि फुलि मटिभेटेड जानानै जुदि आबसुआ प्रमद बर'नि खामानि मावाखैब्ला सोरनिबा न'आव थांनानै दमहैनाय सोरखौबा खावलायनो थांनाय आबसुनि सायाव जेबो दाबुं उमुक दाबुं हेन थेन बेफोरबायदि एटसेट्रा दिनैनि दिनाव नोंथांमोननि गन्थंआव दै हाबाखैब्ला दिनै सोरनिबा इउटुबारफोरनि बुंनाया जुदि आबसुनि सायाव बुंनाय खोथाफ्रा दिनै नोंसिनि मोदोमाव देहायाव नाङाखैब्ला दिनै सोरनिबा न'आव थांनानै मा खि मोनजानोथो बे सेलादार बेलादार 18 19 20 21 बोसोरनि गथ'फ्रा मा खि मोनजानो सोरनिबा न'आव थांना मानो बुजायनो थांनांगौ मा दरखार दं दिनै नोंथाङा जेनेरेल सेक्रेटारि ना मा बिथाङा बिदि बुंनो लाजिनांगौ जानो हागौ बिथाङा हयथ'बा हाफ इनफरमेशन लानानै गावनो मिसगाइड जादों दिनै ससाइटियाव माने ससियेल मिडियायाव गावखौ एक्टर बायदि देखायनो थाखाय बेफोरबायदि खोथाबो बुंदों जानो हागौ खिन्थु दिनैनि दिनाव बिथांमोनासो मिसगाइड जादों रावबो मिसगाइड जायाखै दिनैनि दिनाव समग्र जोंनि बिटिसिनि नट अनलि बिटिसि आउट अफ बिटिसिनि रायजो राजाफ्राबो दिनै दुखु मोनदों आबसुनि बेबायदि माने पलिटिकेल सार्टआव थानानै खामानि मावनाय फुलि माने इन्ट्रेस्टिं लानानै मटिभेटेड जानानै आबसुआ दिनै खामानि मावगासिनो दं प्रमद बर'नि पलिटिकेलाव जुदि नोंथांमोना ओंखारनो लुगैदोंबा आबसुनिफ्राय रिजाइन हो पलिटिकेलाव हाब आबसुखौ आबसु बायदि दोन खिन्थु आबसुखौ पलिटिकेलजों जेबो इनभल्भ दा खालाम आरो जेबो रिलेटेड दा खालाम दिनै आबसुनि दैदेनगिरि बिबान लादों आबसुनि जौगानाय आरो आबसुनि हाबाखौ माव दिनै नोंथांमोना दिनै मानो पलिटिकेल सार्टनि दिनै पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय पार्सनेल बेनिफिटनि थाखाय नोंथांमोना मानो खामानि मावदों दिनैनि दिनाव लाजियाखै रावबो दिनैनि दिनाव मिसगाइड खोथा बुङा उइदाउट थिंकिं रावबो खोथा बुङा बुजिबाय ओंखायनो इंराजियाव मोनसे एग्जाम्पल दं ए लिटिल लार्निं इज भेरि डेन्जारास थिंस होननाय दङ दिनैनि दिनाव रावबो बिदि नङा रावनावबो हाफ इनफरमेशन गैया नोंथाङा हिस्ट्रि होनग्रा दिनै सोरखौ बुजायनो फैदों रावबो जाम्बा नंला दानि जुगाव डे बाय डे आफ्टार डे बयबो दिनै माने रोंगौथि गोनां मुल्यबान जाबोगासिनो दं मानसिफ्रा बयबो इन्टेलिजेन्ट जाबोगासिनो दं जोंनि बर' हारिया गोबां माने ग्रथ डेभेलपमेन्ट जाबाय बर' हारिनि लाइमोनफ्रा जौगाबाय जोंनि इडुकेसन बा सोलोंथायाव गोबां जौगाबोबाय दिनैनि दिनाव रावखौबो बेफोरबायदि उमुगा लेखा रोङा सोरखौबा बुङा बेफोरबायदि बुंनानै जेबो लाब गैया खिन्थु जोङो सिम्पल मानसि आइ एम ए भेरि सिम्पल मेन बुजिबाय दिनैनि दिनाव जोङो पलिटिकेल सार्टनि थाखाय जोङो रावनिबो खि सोलाना जों खामानि बुङा दिनै आबसुआसो प्रमद बर'नि खि सोलानानै गुन्दै गोमाजानो गिनानै सोरखौबा जुदि माबा मोनसे बुङोब्ला दिनैनि दिनाव आबसुआ थांनानै न' दादागिरि देखायहैनाय सोरखौबा खावलायनो थांनाय बेफोरबायदि खोथा दाबुं माबा दाबुं बेफोरबायदि बुंनाय बियो मा दिनैनि दिनाव लाजि रोङाखै आबसुआ मानो दै गांदों दिनै नाफाम एसे सोलानो मोननानै माने मस्ला एसे मोननानै दिनै गरम जादों माने आबसुआ दिनै पलिटिकेल सार्टआव थानानै खि गोमाजानो गिनानै दिनै बोलो होगासिनो दङ हाबाब जोंना माथो राजखान्थिया जोबस्रांसिगोन नामा बेफोरबायदि दिनै आंनि बुंनाय खोथाया बिथांमोननि गन्थंआव दै हाबदों देहायाव नांदों बिथांमोना दिनै मोदोमाव दिनै बिथांमोना थानो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोना आंनि न'आव फैनानै दादागिरि रायलायफैदों दिनै लाजिनो रोङाखै दिनैनि दिनाव मानो बिदि बुंखो जेनेरेल सेक्रेटारि ना मा बिथाङा बुंदों हाफ इनफरमेशन लाना बुंदोंबो जानो हागौ जोङो मिसगाइड नङालै वी आर नट मिसगाइड जोङो मिसगाइड जायाखै जोङो सैथो खोथाखौसो बुङो ट्रुथ खोथाखौसो जोङो बुङो आनएक्सेप्टेबल बा आनएक्सपेक्टेड खोथाखौ जों ससाइटियाव मालाबाबो जों बुङा जों मालाबाबो मिसलिडिं खालामा जोङो मिसलिडिं खालामोबा जोंखौ जेलाव हर बु जोङो जुदि ससाइटियाव जुदि समाजाव जोङो गाज्रि खालामदोंबा पलिउसन खालामदोंबा जोंखौ हर जेलाव सौ आइ एम एग्रि बुजिबाय दिनैनि दिनाव नोंथांमोना पलिटिकेल सार्टनि थाखाय रायजो राजाफोरखौ ओरै फिदिंलाय दा खालाम बुजिबाय।